Hai लोगोफोर गुड मर्निं दिनै गंगा स्ना फुजानि जोंहा गामिनि दैयावनो फुजा हैनानै दुगैहैनो नागिरदों दा बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों भिडिअ लाबोयाबो गोबाव जाथारबाय बेखायनो दिनै लाबोनो साननानै आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय दा आङो दुगैखाबाय न'आवनो एसे खर'बो लोबखाबाय एसे दुगैखाबाय दाहाय थाब जाहैनायनि दा थौदो लोगोफोर आंजों लोगोसे थांगासिनो जोंहा नै जाहैनो थाखाय आइजों आंजों अखा हानानै दै थाजोबबाय नै दुब्लिया दैलां जालायलायबाय एबारसो दैलां जाबाय सफैबाय लोगोफोर नै जों गामिनि दैया बेनो मानसिफ्रा होखांनानै थांबाय नै गुंग्ले फैथारदों अखा हानानै एकदम दैया देरदों स्राय स्राय गोग्गोआनो नङा गुंग्ले गोसोमसोम थेवब्लाबो दुगैगोन जों बेयावनो फुजानि नामाव जों लागोनि दालां उफाय गैया औवानिजोंसो सोलिनानै दङ बेजोंनो स्कुलाव थांनाय फैनाय लामा हान्थिनाय जोबनो गैया ओरै हाग्रानिफ्राय बोहैबोयो आरो ओरै खोलाहा बोहैलाङो बालाजों बुसावलांजोबनायमोन आरो नै दायो रानबाय एसे सफैबाय दायो फुजा होनोसै दैयानि औ आलदा होगोन आहाबो मोनसे दायो ससे ससे देखायलांगोन आङो नोंसिनो माबायदि होयो स्रायथारनि ओरै बुसावबोनाय दै बियो जागायहांबाय फुजा होनो बानायगासिनो आगरबाथि सावनो नागिरदों होनबानो जाबाय आगरबाथि सावबानो खुलुमसै एसे दैयाव दुगैसै थांसै जागायहांबाय होखांबाय लोगोफोर दा आइया होगासिनो दुगैखांबायबो आङो गोजांलायबाय दुगैनानैनो एकदम गुसुथार दैया अखा हादै नालाय बिदिसो खालामो आंहा खोलासो बोख्लायदों बेखौ फोजावहरसिगोन एबार लोगोफोर दैयाव जेरैनो सनानि नाव बायदि गोजावलांनांगोन दिनै साहा बोहैलांथारदों खोलाहा खानाय संबाय थानायसो जोंनि सायाव फारसेनि सायाव दिनै थाबाय थाबाय मालायनि गारि मोजां होनजानाय गासैबो लांफाजोबनांगोन आङो बेखौ दैयाव फोजावहरसिगोन फुजा होनायखौ बिदि मारुआव दोननो हामानो माने दैयाव फोजावहरसिगोन फुजा होनायखौ दायो फुजाखौ होखांबाय लोगोफोर दुगैखांबाय ओमफ्रायो न'आव थांफिनसै दा न'आव सफैफिनबाय लोगोफोर फुजा होखांनानै थाइजौ गोमोन खाजि जानो नागिरदों जोंहा दासो उन्दुना सिखारनानै थाइजौ खाजि जानो नागिरदों जोंहा थाइजौ गोमोन बिगुर लेमखांबाय एबार हाखावनानै संख्रि बानलु फुननानै जानोसै जोंहा हाखावखांबाय संख्रि होनोसै एसे एबार जानोसै दिनैनि ब्लगखौबो आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदावा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय